फैबाय थानाय BTC इलेक्शन जों बेवहाय जोंनिफ्रायबो बाहागो लागोन आरो राजखान्थि हान्जा हिसाबै जोङो डेम'क्रेटिक प्रसेसआव फुल्लि बाहागो लागोन बेबादिनो बिसायख'थियावबो बाहागो लागोन दायो जोंहा स्ट्राक्चारा कमप्लिट जायाखै उन्दै अबस्थायाव दङ जों आसा खालामो फैगौ मास मोनसेनि दानाव स्पेसियेलि बे मे दानावहाय जोङो गासैबो स्ट्राक्चारखौ कमप्लिट खालामनो हागोन डिस्ट्रिक्ट ब्लक एबा प्राइमारि कमिटि दानायफोरखौ बिनि उनावहाय जोंनि बिसायख'थिनि प्लानिंखौ जोङो जागायगोन एलायन्सआव गेलेगोन नामा बेखौथ' जोङो दासिम जोङो सावरायाखै खिन्थु दिनै बुहुमानो एलायन्सआव सोलिगासिनो दङ एनि पलिटिक्स एभरिवेयर होल वर्ल्डआवनो जोङो एलायन्स नुनो मोनो बेवहाय वी आर अपेन जों अपेन खिन्थु दासिम जोङो बेनि बागै जोंनि केबिनेटआवहाय सावरायथ'वाखै नैबे बिटिआर सरकारखौ नोंथाङा माबादि नुहुरदों जिहेतु 5 बोसोर जोङो अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्डआ जोनोम होनायनि दानसे उनाव जों दिनै क'क्राझारावहाय जोंनि एडभकेसिखौ बेखेवबाय बर'गावआवहाय बेनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनदों जोंनि हानजानि जा फिरफिला बेखौबो जोङो दिनै गिबि खेबनि थाखाय बेयाव बिरहोनाय जाबाय ओमफ्राय गोबां रायजो राजानि मददजों जोंनि दिनैनि हाबाफारिया मोजाङैनो जाफुंगासिनो गासिबो दा नैबे दिनै मावखुलि गोदान बेखेवनायजों लोगोसे गोबां मावखुलि बेखेवनायजों लोगोसे जोंहा दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्ट कमिटिबो दानाय जादों सोलिगासिनो जथुम्माया आरो बेजों लोगोसे जोबोद गोजोनथाव गुबुन गुबुन हानजानिफ्राय गुबुन गुबुन ब्लक प्राइमारिफोरनिफ्राय गोबां सुबुंफोर दिनै एपिबि हानजायाव लोगो लाफैदों जइन जाफैदों बेनि थाखाय जों गोजोननाय मोन्दों आरो बिथांमोनखौ साबायखर बावो बेबायदिनो गोबां जायगायावबो जोंखौ जायखिनिया दिनैसिम कन्टेक्ट खालामदों मेक्सिमाम जायगानिफ्राय जइन जानोनो एबा हाबनो थाखायनो कन्टेक्ट खालामगासिनो दङ खिन्थु जोङो सम होनो हायाखै जों स्ट्राक्चार बानायनायावहाय बिसि बांसिन गोसो होगासिनो दङ जों लासै लासै दिनैनिफ्राय जागायजेनबाय जइनिं प्रग्रामखौ आरो बेबायदिनो जोङो लासै लासै आवगायलांबाय थानोसै रायजो राजाफोरनिफ्राय माबायदि अनसायनाय मोनदों नोंथांमोना दाब दाब जायगायाव मिथियो रायजो राजाफोरनिफ्राय जों साननायनिख्रुइ माने बांसिन जोङो अनसायनाय मोननो हादों माने मानसिफ्रा जे नेनानैसो दङमोन बेबादि हामजानायखौ जों फोरमायनो मोनदों बेवहाय जों गोजोननाय मोनदों जों मालाबा सानो जे जों माबादि आवगायलांनो खिन्थु जेब्ला रायजोनियाव थाङो बा जोङो गुबुन हाबाफारियाव गुबुन जायगायावहाय गुबुन सुबुं लोगो मोनब्लाबो बयखौबो जोङो हामजानाय फोरमायनाय मोनदों बेनिखाय जों गोजोनदों आरो गोबाङा बुङो जे बे गोबावसो जाबाय सिगाङावनो दानांगौमोन सिगाङावनो खालामनांगौमोन होननानै ओंखाय जोंहा गोजोननाय दङ अफकर्स NDFनि बेसाव दानाय बे हानजानि बियो जों नैथि होननानैसो बुंनांगोन फर्मेलि 1996 एबा 1999 मायथाइयावनो NDFआ PDF होननाय मोनसे हानजा दानानै होदोंमोन जायनिफ्राय गिबि खेबनि थाखाय 9 MLA आरो सासे MPबो हरनो हादोंमोन स' बेनि उनाव गोबाव सम गेप थाबाय दा जों आसा खालामो एक्स NDFफ्रा जि लुबैनाय हास्थायनाय दङ हारिखौ सिबिनायखौ जों बेखौ गोथारै आवगायलांनो हागोन होननानै जोंहा फोथायनाय दङ ओरैनो एडमिनिस्ट्रेसननि जिथु बेबस्था बेखौ नायोब्ला जों माने एसे उइक जालांनाय बादि नुदों प्लास जोंहा पलिटिकेल जेब्ला राइट्स दंमोन हिस्ट्रिकेल जेब्ला जिखिनि जोंहा राइट्स दंमोन बेफोरखौ जोङो खमायलांगासिनो थानाय नुदों आरो जोंहा जि हांमा हांसानि नागिरनाय बर' हारिनि जारिमिनारि आरो सुबुङारि जि मोनथायनि थाखाय बा सिनायथिनि थाखाय जुजिनाय बेनि मोनसे गाबथानो जोङो बिथा मोननायखौबो बेखौ जेन जों दिनै एसे खोमालांनो हमदों बिदि नुदों आरो बे रोखा नुजाजोब्बाय गासैबो बेवहाय जों बेखौ गाबथानो थाखाय जों आवगायबोदों जास्ट माने रैखाथि होनो थाखाय गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे फोसावथाय फरायसाफोरनो गुनगोनां गोजौ सोलोंथाइ होनायनि मोजां खाबु लानानै फैदों रुनिकाटानि UN एकाडेमिया रुनिकाटानि UN एकाडेमियाव 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो चिरां जिल्लानि रुनिकाटायाव थानाय UN एकाडेमिया देग्लायनिफ्राय HS फार्स्ट इयारनि सोलोंथाइ होनायखौ जागायबाय बे एकाडेमियाव आर्ट्स स्ट्रिमाव 11 थाखो एबा HS फार्स्ट इयारनि गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं
रोंगौथि गोनां फोरोंगिरिनि फोरोंथाय होनाय आरो सोलोंथाइनि गासै गोनां खाबुफोर थानाय बे एकाडेमियाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थानायनि थाखाय आलादा आलादायै साखोन सिखोनै हस्टेलनि खाबु दं। गोसो गोनां फरायसाफोरा रुनिकातानि इउएन एकाडेमियाव जिसे थाखोनि थाखाय मुं थिसनोब्ला दानिफ्रायनो मुं थिसनलाय बिलाइखौ लानानै मुं थिसननो हासिगोन आरो बे एकाडेमियाव मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला 9706177397 नङाब्ला 9101444619 मबाइल नम्बराव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।